Hello लोगोफोर नंगौ बिराद समायना जायो नंगौ बिराद एन्टारटेनमेन्ट जायो बिराद आङो दिनै माने मोजां मोनथावथाव जिरायनानै नायग्राफ्रा आंगायथावै जिनैथि रंजालि बैसागु दुधनैयावहाय जागासिनो दङ कन्ट्रल बेवहाय खालामनांगौबा जोङो गासैबो ख्रिस्टि हानजा कम्पिटिसन बैसागु मोसानाय कम्पिटिसन जागासिनो दङ पार्टिसिपेटफोरखौ जों कन्ट्रल खालामनानै सिस्टेमेटिक दैदेननांगौबा बिराद गोब्राब गोब्राबनिफ्राय गोब्राब जाबोदों दिनै आं बावहाय गासैबो 55टा पार्टिया फैदों आरो बेनि गेजेराव केटागरि थाबावगोन बोराय बुरि बोराय आरो फिसा गोनां आरो सिख्ला
सना माइनाव गोसो थोलायनाय बे जंखायलायनायजों फोजोबनो थांनो नागिरबाबोथ' जानाय नङा बेबो मोनसे बाथ्रा बैसागु बोथोराव गोसो थोलायनाय बा आदा माइनाव समाजजों फोजोबनो थांब्लाबो उनावहाय गोबां भिडिअ होगोन माखासे लाफानांगौ